माने जाबायदि बुजिनाय माने ओरैबायदि मुखुबाय माने ससेल' हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों ओमफ्राय बे गोदान भिडिअआनो जागोन माबा जाहानि बारियावहाय लिटुकु बिफां दंना आं दाखालि बावै खाहैदोंमोन बे समावहाय बारा मोनाखैमोन दायो मोनबाय जि गोदै जाथारबाय आरो ओमफ्राय बेखौ दिनै जायाबो आङो खानासो लायनानै दोनफैगोन ओमफ्राय गाबोनसो जागोन आरो दिनै आङो दालिम जुस लोंबाय थालिर जाबाय ओमफ्राय आरो मायाबा जाबायहाय वारेसबो लोंबाय बिनिखायनो आंलाय जानो गोसोमोन मुथुआ है सानसेयावनो एसां माखौबा जायो नामा उदै गाज्रि जागोन होननानै बुंबाय ओमफ्रायो जानो थोनाखै आरो बिनिखायनो खाना लायनानैसो दोनफैनानैसो गाबोनसो जागोन ओमफ्राय बेखौनो एसे भिडिअ बानायनो नागिरदों आङो जाहानि लिटुकु बिफांखौ नायदो जाहानि फिथाइयानोलै बिदिनो बुंनांगौना जाहानि लिटुकु बिफाङा बेसेबां फिथाइ थायदो बेफोरखौनो देखायसानोसै आरो माने लिटुकु फिथाइखौ लायनो थांनायनि सिगाङावनो आङो जाहा मुथुनियावहाय मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों जाहा मुथुआ हाथाइ सानाय दंमोन आरो ओमफ्राय हाथाइ सानानै बियो सम सम लोमजागारबाय थायोमोन दिनैबो लोमजादों बियो हरनि 3टासोआव नामा सिखारनानै दै लोंगासिनो हाथाइ सानानै आंथ' पात्तायानो गैया दहाय फुङाव सिखारब्ला हाय मुथुआलाय बहा थांखो दिनैलाय माने सानफा सिखारदों होननानै सानदों आरो माबा हाथाइ सानानै लोमजादों बेचारा ओमफ्रायो माबा गोबालायदोंबो आरो हाथाइ सानानैनो बिराद हामा न' हाथाइ सानाया डाइरेक्ट माबायावसो खर'आवसो दावखोखायो नालाय ओमफ्राय नै दिनै लोमजानानै एसे बोरैबा बुगब जालायलायदों मुथुआ जारोमनो ओमफ्राय बियो हाथाइखौ बख'ना गारनो होननानै बै खनसेनो डक्टरनियाव थांबायमोन नाथायबा बख'वासै आरो डक्टरा नोंना हाथाइया गखासिगोन बख'ला होनना बुंहरबायनो ओमफ्राय बिदिनो थाबाय आरो असान्थिनो थाबाय ओमफ्राय दिनै बाराद्राय खस्थ' मोननायखाय मुथुआ हाथाइखौ बख'नानै गारहैस्राबाय न' मुथु ओमफ्राय बिनि हाथाइया माबोरै बेबायदि जानाय ओमफ्राय बख'नानै माबायदि मोनखो बेखौ एसे फोरमायनानै लाथोंसै दे मुथु गोसोनि दुखु दाहानि बाथ्राफोरखौ सब फोरमायजोब गोसोआव लाखोमाबाय थाबाला बाराद्राय दुखु जायोना बेनिखायनो फोरमायना लाबा स्रां जायो दे फोरमायना दानसै आङो बै माने 10-12 बोसोर सिगां आं माने जोङो बांद्राय माबा नङामोन आरो बांद्राय बैसोनि नङामोन बे समावनो माने जोंनि बर' बाजार हाइ स्कुलनिनो सासे फोरोंगिरिनि स्कुटारनि माने माबाया लिक जादोंमोन आरो दा बेवहा पाम्प सोनो थाखाय गोदोथ' बै माबासो थायोमोन नालाय पाम्प सोग्राया साइकेल पाम्पआ निपुन थायोमोन नालाय दा बेखौ बख'बासो स्कुटाराव होजायोमोन दा बेखायनो बेखौ अरख'नायावनो आंनि हाथाइया माने गावख्लाबलांदोंमोन आरो ओमफ्राय सानैयाथ' गावख्लाबनानै थाबाय हाथाइ आगोमाया बेनिफ्राय सिंनिया माने एसे फ्रेकचार जानानै दंमोन आरो माने एसे गावब्राम जाना दंमोन आं बेखौ आन्दाज गैयामोन दा बेनो माने बै समाव फ्रेकचार जाखानाय नालाय दा नैबे समाव 10-12 बोसोरसो उनाव बे जिनिसा माने गेजेराव गावबाय आरो स्रा गावबाय माने गावनानै खावसेया लोरिबाय ओमफ्राय खावसेया थिगानो दंमोन आरो दा लोरिनाया ओरैबायदि सायो खावसेया दा आंनिनो लोगो सासे डाक्टारनियाव थांदोंमोन ओमफ्राय बे बख'नो नागिरखादोंमोन नागिरनायालाय ओमफ्राय आंनो अपसन होदोंमोन आरो बख'आबाबो जायो हारसिंनो गगोन होननायखाय होमबालाय आं उनाव बख'नोसै होननानै थाबाय ओमफ्राय दा बिदिनो थायै थानानै थारमाने बारा जालांबाय मैया माने ओरैबायदि दिनैनि 3:30सोआव ओरैबायदि अबस्था गैयि जाबाय माने सानानै माने अबस्था गैयि जाबाय आरो ओरैबायदि बिस जाबाय माने दै एसे लोंनानै खुगायाव लाबाल' माने माबाया खमायोमोन आरो दै लाबाल' सान्थि मोनोमोन आरो ओमफ्राय दै लोङै जाहा मुथुआ ना लोगोफोर र' चुप जाहा मुथुआ ना
माबा मोनसे बाथ्रा रायलायबा माने नखि माने होनाबा रायलायनो रोङा लोगोफोर बिनि रायलायनायखौ खोनासंबाय था माने होनबाय थानायखौ रोङा हेबिट जाबाय दे ओमफ्राय दे जोब्बाय दे नोंना हाथाया माबोरै जानाय बेखौ बुजिबाय रायजोफोरा ओमफ्राय दानाबा नोंथ' हाथायखौ बख'हैबाय ना कुइसनल' सोंगोन आं एन्सारल' खिथा नों हाथायखौ बख'हैबाय ना बबे डक्टराव बख'हैनाय बबे डक्टर आङो उदालगुरि माबायाव माने कबाना लागे उदालगुरि टाउनावनो रैसुमै बसुमतारी होननाय रैसुमै बसुमतारी डाक्टार नामा हिनजावसा मोजां सार्भिस होयो माने आङो बे हाथाय बख'नायखौ आन्दाजखौनो मोनासै माने मोनाबा आन्दाजखौनो मोनासै आङो माने ओरैबायदि ओरैबायदि बख'बाय ओरैबायदि बख'बाय बियो आङो हाथायखौ बख'नोसो नागिरदों सानबाय हाथायखौ बख'नोसो नागिरदों सानदों आरो नङाबा हाथायखौ बख'खांबायानो बियो हाथायखौ आं माने बख'नो नागिरदों माने बख'नो रेडि खालामबाय थादों नंदो हाथायखौ बख'खांबायानो बियो माने मोजाङानो जाबाय होनबालाय माने आन्दाजखौथ' मोनस्लाबासै आङो बिजि एनास्थेसिया बिजि होबाय गंथाम होबाय माबा गेसबो होबाय थायोलै आखाइयावलाय लांबाय आं नोंनि माने बुंनायजों गोलाव जाला दायो रिलिफ मोनबाय दा जथेस्थ' मोजां मोनदों आरो अब्लाबो डाक्टारा माने बिसनि मोननै मुलि हरफादों साबाल' जानांगौ आरो बेखौ खै थाखा थांनायनिफ्राय खिथादो हाथाय थाइसे बख'नायाव कक्लाबखौ बख'नायाव 33 3300 आरटिजि होनना बुङो आरटिजि खालामबाय आरो साननै थांबावनांगौ आरो साननै दे लोमजानाय नंला एबारनिफ्राय आंखौ मोजां मोनो माने नखि आंखौ मोजां मोनो माने नखि आंखौ मोजां मोनो गाहायाव नाय गाहायाव जिबौ थागोन दांसि मोना माबोरै जायो मथ' आं मोननानै नुवा दांनो नोंसो मोनागौमोन नामा मोनहागोन दे बै मोनसेखौ हान बिथिंखो गोमोनखौसो हानना बैलाय बैयो गोमोन ना ओइ मालाय गाबोन फोजों लानो लांगोन दांनो हानजोबलां जाबायलै आंना बेखिनियानो थैनो अखा हासिगोन दांलै मुथुलै बोरैबा खोमसिसि जाबोदों र' हा जागोन र' हालदैयाबो नै हुखांग्रोनो नामा हा हुखांग्रोनांगौ ज्राव हाना होबा मा जागोन हालदैबो दङ जिबो आवथायनो दङ माबा बोरैबा खोबबोदों हनै मिमि खाम जाग्रोना लानोसै ओमफ्राय खाम जाखांनासो हालदैफोरखौ हुखांसै आयु जाहा मुथुआ नै खाम खुरबाय ओमफ्राय आङो मालाबा डिसाव खाम जानो लुगैसोयो बेखायनो जोंहा डिसबो बायनानै दोनफैखादों ओमफ्राय आङो आंहा डिसावसो जागोनलै होननानै बुंबाय नालाय बिनिखायनो नै मुथुआ आङो डिसाव खुरना दोनबाय नोंहालाय मानो डिसाव जायासै थुरसियावसो जाबाय होर आं देखायनि र' नै बियो ना बोथिया भाजा ओमफ्राय बेयाव माबा दङ बे मैगङा माबा फाथोजों आलुजों मैद्रु संनाय आरो फाथो आलु मैद्रु ओमफ्राय ना भाजा आइटेमफोरानो मोननै मोनथाम मोनसे बिदिल' जागासिनो देग्लाय जाहा जेबो मैगङानो गैया आरो बारियावहाय ओमफ्राय आरो बायनानै जाबा मालाय बेसेबां बायनानै जानो बायबाबो बेनोसै पटलानोसै लेस्रायानोसै बिदिनोसै आरो बेखायनो
बारा आइटेम सङाखै जोंहा देग्लाय मोननैल' संदों देग्लाय जालायथारो ओमफ्राय बैयाव माबा दङ बै थेमायाव ना गोराननि आसार दङ बेखौबो जाबानो जाजायो ओइ मुथुआ हाथाइ सानायानो गब जादों ना मुथु गोथाव ना मुथु स्लिम जाथारबाय नै आलुखौल' दरनै गारबाय ओमफ्राय फालुखौबो नै थुख्रासेल' गारबाय मुथु आं दिसखौ गारिनोसै दे नोंनिया नै मालाय मुथुआ थुरसियाव ओंखाम जानायनि थुरसियाव दोनलांबाय हे आहा दिसाव जानायनि सुनो खारग'बाय हे मिमि मुथु बे आंना लिटुकुआ गाबोन जानोसै बेखौ गय आं दिनै बे गयखौ जाया आङो बेलेग मोनसे गयखौ जागोन दिनै आंनि गया नै बेसो राबाय नालाय बेखौ जाबाय थासिगोन आङो दाना ओंखाम जाखांबाथाय बिदिनो खानानै जाबाय थायो आङो जानो आराम मोनो मुथु नों जानो ना मुथु नों जानो नै इयावबो दङ जिकेर बेखौ जानो नामा होनदो बे गय फिसाखौ ददेरेखौ जाया न' थाइथाम जानोसै सानसेयावनो बुरजा जाद्रायबा आरो थाबनो जोबगोन नालाय नै बिथिंबो दङ बिहा बिराद गेसें फिथाइयानो बारा रायाखै बियो मोनसेया ओमफ्रायो बे मोनसेया राबाय बेबो माहाय राहांबाय बेबो जाजानायनि लामायाव फैहांबाय आरो ओमफ्राय नै बैयावबो फांसे दंबावो बेयावबो दङ बेखौ मोनहानाय नङा गोजौथार ओमफ्राय नै बेयावबो दङ हाय मेरलाहाय बियो बिराद थायो फिथाइयानो जाख'लायनोनो हाया आमाव मावगासिनो दै दाखालि लोमजानायनिफ्रायनो आंखौ लोमजाबा बिदि नङामोनथ' नै गयखौ जिरना जानोसै दाना What happened? नै बारा मोजां रायाखै नालाय नै एसे लिहुवा आरोना अब्लाबो बेबायदिया जानो आराम जायो बोरैबा चक्लेटफोर बायदि हालेब गरमसो दङ मोसौ नामा न'निनो गय जानानै सिस्ला सिबदों नालाय जि गरम मोनखाबाय आरो अखाबो दोमैदोना बिराद गरम जागोन नै गोलोमदैखौ देखाय आंखौनो बोथोरानो गरम नालाय गरम थागोन न' नोंसोर 아무도 언제 아무도 우리 람pai 타는 이 마바 야 하그라서 쓰이거든 앙어 또 하이 하야스 참가신 마토는 하그래